एसे सानदो आदै मादैमोन बेफोरबायदि खारनाय बारनायदों जोंनि लाइमोन उन्दै उन्दैफोरा जौगानो हानाय नंला एसे सानदो नोंथांमोना क्लिपाव नुखादो लोगोफोर माने सासे आइजोखौ बुदों आरोना रुम गेजेराव रुमाव लांनानै दा मानि थाखाय बुजाखो आइजोआ मानि थाखाय मा गोरोन्थि मावदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन फारि फारि होलांगासिनो आरोना आरो नैबे जास्ट फर इन्टारटेनमेन्ट आरो आपडेट हिसाबैसो भिडिअखौ लाबोनाय जादों रावबो गाज्रि मोननो नाङा आरो एसे आगोलनि भिडिअ नाथाय मानि थाखाय लाना फैदों आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था मानो होनोबा जोंहा गोबां उन्दै उन्दै गथ'खौ गारनानै आइजोफोरा गुबुनजों जुलि जानाय माने अलरेडि फेमिलि थाखानायजों खारसन फैनाय दोनखारनाय लाना खारनाय बेफोरबायदिया गोबां जागासिनो बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरबायदि आपडेट नायनो गोसोबा चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना दा जोङो ससे क्लिपखौ नायलांग्रोनोसै बे आइजोखौ माबायदि बुदोंमोन मानि थाखाय नोंथांमोना नायलांग्रोदो नै Viral lah kalam mobile ko. Ang video lah. Oh, Khargra pun kahilai biko. अब्ला नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय लोगोफोर माने मा बुंबावनो दानि जुगाव गथ' गोनां हौवा गोनांखौ गारनानै खारगासिनो दङ निउसफोराव नुगासिनो दङ आरोना माने अलरेडि फेमिलि थाखानाय हौवा थाखानाय दा बैफोरबायदि जुलि जानाय हौवायाबो माने गथ' थाखानाय हिन्जावखौ बोरै जे लाना फैयो माने बुंनो हाला आरोना बैफोरबायदि हिन्जावासो बुरखायो ना हौवायासो बुरखायो जेबो बुंनो हाला दा नैबे दा जेरैबायदि बुजादों माने बेबो जुलि जाखांनायसो होनना बुंदों आरोना बेखौ आङो डिटेल्सखौ बुंनो गोसो गैला बबेनिमोन बबेयाव जानायमोन बे जाथाया एसे गोबाव जाबाय मानो थाखाय गोमादों आरोना सानैसो मानसि गोमानानै दोङो बेयो हिन्जाव मानसियानो बेखौबो आङो बुंला मानो होनबा बियो गोमानाया ओरैनो गोमायाखै बहाबा दोनखारलांनाय माबानाय जागासिनो दोङो बेफोरबायदि गासिबो मोनथिखायो जोंहा सानफा एफा बर' सिख्लाफोरा गुबुनजों खारनाय गुबुन हारिजों खारनाय एबा जुलि जाखांदादों माने जुलि जानाय बेफोरबायदि नुगासिनो दङ नोंथांमोनानो ससियेल मिडियानि गेजेराव नुगासिनो थायो थिग बेबायदिनो माने गोमागासिनो दङ आरोना जोंहा बर' हारि दा सिम्पोल बाथ्राखौ बुंनो थाङोबा बेनो माने जुलि जायैनि सिगाङावनो साननो रोंनांगोन बर' आइजोफोरा जे आङो बे हौवाजों जुलि जाबा संसारा मोजां दालांनो हागोन ना हाया जिउआव आंनि फेमिलिखौ गोजोन होनो हागोन ना हाया बेखौ सानग्रोनानैसो जुलि जानांगौ जुदि नोङो सोरजोंबा खारसननो गोसो एबा सोरजोंबा रादाय सुनो गोसो अब्ला नोङो सानग्रोनांगोन सिगाङावनो सिख्ला समायावनो जे आङो बेजों जुलि जानाया मोजां नंगौना नङा आङो गोबां भिडिअनि गेजेराव बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायो माने सिख्लाफोरनि सायाव ओमफ्रायो सेंग्राफोरनिबो गोरोन्थि दङ मानो होनबा सेंग्राफोरनि नङा देलाय माने हाबा जाखांनाय बेफोरबायदिबो गोरोन्थि दङ माने हिन्जाव थाखानायखौ बिसोरबो मानो मेगन होनांगौ आरोना माने हौवा थाखानायखौ गथ' गोनां थाखानायखौ बेफोरबो गोरोन्थि आरोना सरि दे लोगोफोर आङो माबा बोरमा गुदियावनो भिडिअखौ बानायनाय जादों मानो होनोबा सान्दुं गोसा नालाय बेनिखायनो आं नैबावनो माने सानफ्रोमबो बेफोरबायदि बुजानाय माबानाय नुबाबो जोंनि आइजोफोरा गारला माने उन्दै उन्दैफोरखौ जे मा फोरोंगोन बेखौ आं साननानै मोनला आरोना माने गेदेरफोरानो बेफोरबायदि खारनाय बारनायखौ देखायबाय थायोबा जोंनि उन्दैफोरालाय मारै सेंग्रा सिख्लाखौ जेबो रायनो नाङा दानि जुगाव माबा मोनसे जाबाबो आंनि बायदिब्ला मानो होनबा जोंनि गेदेरफोरानो देखायगासिनो दं बेफोरबायदि जाथायखौ बेखौ सोर बुंगोन अब्ला आरो मोनसे खोथाखौ आं गाज्रि मोनो दा नै सिख्लाखौ जे बुदो दा सिख्ला बुंजाया बेखौ बिबो गोरोन्थि दोङो मानो होनोबा बर'जों बर' लांखारना खारलायबा बर'जों बर' दोनखारलायोबा ओरैबायदि बुयो मानि थाखाय बैफोरबायदिया मुस्लिमफोरा जे बर' सिख्लाफोरखौ लाना खारो बेफोरखौ मानो बुनो हाया बर'जों बर'बा मानो बुदलायनाय फुदलायनाय खालामो थैलायबायो मानि थाखाय बर'फोरखौ मानो बुयो आरो बांगालफोरखौ मानो बुनो हाया बे मोनसे प्रश्नखौ आं नोंथांमोननियाव बारे बारे सोंबाय थायो नोंथांमोना उत्तरखौ होनो हायाखै बेखौ बुङो आरोना जे सानदो आदै मादैमोन बेफोरबायदि खारनाय बारनायदों जोंनि लाइमोन उन्दै उन्दैफोरा जौगानो हानाय नंला
एसे सानदो दा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बेकग्राउन्डफोराव एसे खाराब जाबाय आरो ना आङो बोरमा गुलुसो बानायनाय जाबाय दा बेखिनियानोसै नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन बाय बाय